Good evening guys, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै आङो मा हेपि बैसागुनि मुङै नामै मोनसे फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन। दिनै फाइनाली दिनै सफैबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव माने आनबक्सिं खालामनानै देखायनो सानदों लोगोफोर। स' नायलांबानो जाबाय, अके? स' बिनि सिगां नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर, आरो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर, अके? स' थुदो बिदिबा नायलांदो लोगोफोर, नायलांफादो, अके? मा बुस्थु? नैबेनो फारसेला नै मा बुस्थु नायलांफाबानो जाबाय लोगोफोर। नै बेनो नायदो नै स्पि माबायदि, नायदो र' खुलिनायसै। स्पिक नै सानग्लास, नैबे ब्लेक कालारनि लोगोफोर, माबायदि हमनायनायसै। कमेन्टआव माबायदि नुदों नोंथांमोना, स' कमेन्ट खालामदो लोगोफोर। स' नैबे गंसेखौ नायबावसै माबायदि। नैबेहा ड्रन गोमानो होनजायो, येल' ब्लेक ग्लासआ। मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर? नैबेनोमोन लोगोफोर गंनै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनि लोगो नोंथांमोन। स' हेपि बैसागुनि नामै अर्डार खालामनाय जाबाय गाननो लुबैनानै। बाय बाय लोगोफोर, थेंक्स फर वाचिं, बाय बाय।